सरकारि आयुर्वेदिक कलेज गुवाहाटी दुलाराय बर' फरायसा आफाद आयुष मन्त्रालय आरो बिटिआर सरकार जथायै थांनाय 23 तारिख आगस्टआव क'क्राझार गभर्नमेंट कलेजाव जोङो सानसेनि बेसेन नाङै फ्री मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्राम जों लादोंमोन। दिनै नैथि खेबनि थाखाय उदालगुरि कलेजाव सरकारि आयुर्वेदिक कलेज आरो गासै जोंनि इनिशिएटिभआव फ्री मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामखौ दिनै जों लादों आरो फुंबिलिनि हाबाफारि गिबि हाबाफारि जगा सेसन बेयो बिष्णुराभा कृष्टि संघनि बे भवनाव सोलिगासिनो दङ। फ्राय बेयाव 400निबो बारा एबसुनि मावथि आरो स्टुडेन्ट गासैबो बेयाव मिरु जिल्ला आनसलिकनि बाहागो लादों आरो बे जगा सेसननि गेजेरजों जोंनि मेन्टेल फिजिकेल आरो साइकोलजि बेखौ बोरै जों फिट लाखिनो हायो। जगाया भारत हादरनि सभ्यतानि मोनसे सुबुं माहारिनि एंगारहायै बाहागो आरो जगानि गेजेरजों जोङो गावनि देहाखौ जोङो जोथोन लाखिनो हायो आरो जोङो मेडिसिन जायाबासिनो जगाखौ जुदि सर' खालामबाय थायोब्ला जोङो गावखौनो फिट खालामनानै लाखिनो हायो। खुनु बेमार आजार गैयाजासिनो देहाखौ गोग्गो गोथार लाखिनो हायो। बे जगा सेसन जोबनायनि उनाव 9 बाजिनिफ्राय हेल्थ चेकआप पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामनि जि इनागुरेल सेसन बे आरम्भ जागोन आरो बिनि आलासि बिथांमोना सफैगोन। लोगो लोगोनो 10 बाजिनिफ्राय जोंनि हेल्थ एग्जामिनेसन देहा नायबिजिरनाय जोंनिफ्राय 70 जनसो डक्टर आरो नार्स थागोन स्टाफ थागोन बिथांमोनखौ नायबिजिरगोन। बिनि उनाव बिथांमोननो प्रेसक्रिप्शन हरनाय जागोन मेडिसिन प्रेसक्रिप्शन मथे बिथांमोना आयुर्वेदिक आरो गोनां जायोब्ला एल'पेथिक मेडिसिन जथेस्थ' जोंनियाव मौजूद दङ बेखौ होनाय जागोन। लोगोसेनो बिथांमोनखौ ब्लाड टेस्ट खालामनाय बिपि टेस्ट खालामनाय सुगार टेस्ट खालामनायनि थाखाय बेयाव बेबस्था खालामनाय जादों आरो सानजौफुआव बिथांमोननि पेसेन्ट बिथांमोननि जि माने जानाय खिचिरि माने बेयाव आइटेम थिक खालामनाय जादों। गासै 3500निबो बारा रायजो राजा बा पेसेन्ट बिथांमोना बाहागो लागोन। जाय पेसेन्टफोरा सिरियासनिफ्राय सिरियास थासारियाव दङ बा गोबां माखासे गाज्रि बेरामाव गोलैनानै दङ हानायखिनिखौ जिखिनिया सम्भब सोरनोबा सार्जारि नांगौ सोरखौबा अपारेशन खालामनांगौ बेबायदि पेसेन्टफोरखौ गुवाहाटी आयुर्वेदिक कलेज सरकारि आयुर्वेदिक कलेजआ बेसेन नाङाजासे गावसोरनियाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो बेबायदिनो बिथांमोना पर्यायक्रमै बिथांमोनखौ लांनानै ट्रिटमेन्ट खालामगोन। मिजिंथिदों बिटिआरआव बड'लेण्ड ओनसोलाव नुजानाय जोंनि इन्ड' भुटान बर्डार बा गोग्लैसोनाय ओनसोलाव नुजानाय आरो जोंनि गोबां पेसेन्टफ्रा गोबां रायजो राजाया हस्पिटालाव थायोब्लाबो थाङा गोबाङानो थांनायनि थाखाय खाबु मोना बिथांमोनखौ लाबोनाय जादों दिनै। दा बेखायनो जोंनि ओनसोलनि देहायारि जि जेंना आरो जि हेल्थ माने रिलेटेड इस्यु आरो जथेस्थ' नार्स स्टाफ बा डक्टर जोंनियाव आंखाल दङ बिथांमोनखौ नैबे हेल्थ केम्पनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनाय आरो जिखिनिखौ हायो देहायारि जोथोन लाहोनाय आरो फाहामनाय बेखिनिखौ खालामनायनि मोनसे थांखिजोंनो प्लेटिनाम जुबिलि सेलेब्रेसन आयुर्वेदिक कलेजनि दङ बिथांमोना जोंखौ खावलायदों आरो जों खावलायनाय बायदि मदद होदों आरो बेखिनिखौ अर्गानाइज खालामदों। सरकारि आयुर्वेदिक कलेजआ मालाबाबो बेबायदि मेगा केम्प खालामफेराखै 200 300 400नि एबसुआबो खालामदों 200 300 पेसेन्टफोरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै खिन्थु बे जाबाय मोनसे मेगा इभेन्ट मोनसे जायगायावनो टटेल हस्पिटालिस्ट माने सेटआपखौ खालामनानै बेयाव बेड लाखिनानै बेयाव माने वेट मिजार बिपि टेस्टनि ब्लाड टेस्टनि बेबस्था लाखिनाय जादों पेसेन्ट एग्जामिनेसन खालामनाय जादों फार्मासि टेम्परारि जों खालामदों जायनिफ्राय जों मेडिसिन हरगोन बेबायदि सेटआपआ गोरलै बाथ्रा नङा आरो जथेस्थ' एरेन्जमेन्ट जथेस्थ' खस्थ' हार्डवर्क खालामनो गोनां जादों खारन जोंबो माने प्रफेसनेलि हेल्थ रिलेटेडजों हेल्थजों जोङो बा हस्पिटालजों जोंबो रिलेटेड नङा बेखायनो जोङो जइन्ट डाइरेक्टरनिफ्राय हेल्प लादों आयुर्वेदिक कलेजनिफ्राय हेल्प लादों आरो बिथांमोना जि रिकुवारमेन्ट होदों दुलाराय बर' फरायसाफोरा बे रिकुवारमेन्टखौ जों होदों आरो रायजो राजाया जाहाथे खुनु खस्थ' खुनु जेंना गोलैयाबासिनो गावबा गावनि देहायारि थासारिखौ नायजानानै बेमारखौ जाहाथे डायगनस खालामनो हायो सिनायथि खालामनो हायो आरो बिनि उनाव फाहामनो हायो बा मुलि मोनजायो बिनि थाखाय जों बेबस्था खालामनो आं जों
क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लानि बे मोननै जायगायाव मोननै लकेसनाव मेगा हेल्थ केम्प जाबाय आरो जों माइक्र' लेभेलाव खालामगोन आरो सरकारि आयुर्वेदिक कलेजखौ जोङो धन्यबाद होगोन बिथांमोना जि मोनसे इनिशिएटिभ लाबाय आरो 80% सरकारि आयुर्वेदिक कलेज हस्पिटाला दिनै बेयाव केम्प खालामफैदों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव गोजोननाय सरकारी आयुर्वेदिक महाविद्यालय बछरिया जयंती उपलक्षे आमी सरकारी आयुर्वेदिक महाविद्यालय प्लेटिनाम जुबिली सेलिब्रेशन कमिटिर अखै निखिल बड़ो छात्र सन्थान इतिहास प्रशासনৰ সহযোগত আজি আমি ইয়াতে আহিছোঁ। আজি প্ৰথমতে যোগা কাৰ্যক্ৰম হৈছে আমাৰ মহাবিদ্যালয়ৰ যোগা ইনষ্ট্ৰাক্টৰ আহিছে, আমাৰ ডক্টৰসকল আহিছে আৰু আমি ইয়াৰ পিছতে পৰৱৰ্তী চিকিৎসা শিবিৰত যাম। তাতে আমাৰ 100জন চিকিৎসকে অংশগ্ৰহণ কৰিব। অলৰেডি আমাৰ 40জন আহি পাইছে আৰু বাকীখিনি আমি আধা ঘণ্টাৰ ভিতৰত আহি পাব। আমি লগতে এটা সমাজ সচেতনতা শিবিৰ লেকচাৰ কথোপকথন ভাৱ বিনিময় আৰম্ভ কৰিম। তাতে আমাৰ 12ৰ পৰা 16টা কথোপকথন ভাৱ বিনিময় হ'ব। তাত আমাৰ বিশেষজ্ঞ চিকিৎসক আৰু সমাজসেৱীয়ে অংশগ্ৰহণ কৰি আপোনালোকৰ লগত কথা বতৰা পাতিব। আমি 4000 মানুহৰ কাৰণে প্ৰিপেয়াৰ হৈ আছোঁ। আমি তেখেতসকলক ফ্ৰী ট্ৰিটমেণ্ট আমি দিয়াৰ চেষ্টা কৰিম। আমাৰ হাতত মেডিচিন আছে যথেষ্ট আৰু আমাৰ বিশেষজ্ঞ চিকিৎসক আছে। সকলো আয়ুৰ্বেদিক চিকিৎসাৰ সকলো ধৰণৰ বিশেষজ্ঞ চিকিৎসক আমাৰ ইয়াতে আছে। ইয়াতে আমাৰ শল্যতন্ত্ৰ বিভাগৰ হ'ব, কায় চিকিৎসা বিভাগৰ হ'ব, মানে শল্যতন্ত্ৰ মানে চাৰ্জাৰী, কায় চিকিৎসা মানে মেডিচিন, গাইনী অপছ মানে প্ৰসূতিতন্ত্ৰ, কৌমাৰ বৃত্ত মানে পেডিয়েট্ৰিক্স, যোগা স্বাস্থ্যবৃত্ত হ'ব, প্ৰিভেণ্টিভ আৰু মেডিচিন, ডেণ্টিষ্ট্ৰি হ'ব, আই হ'ব, ENT হ'ব ইত্যাদি সকলো বিভাগৰে বিশেষজ্ঞ আমাৰ ইয়াতে আজি উপস্থিত আছে। যদি আমাৰ ইয়াতে ট্ৰিটমেণ্ট নহয় আমি আফচুৰ সহযোগত এই মানুহখিনিক আমি আমাৰ চৰকাৰী আয়ুৰ্বেদিক মহাবিদ্যালয়ৰ এখন সুন্দৰ 300 বিচনাযুক্ত হাস্পতাল আছে, আমি তালৈ তেখেতসকলক আমি লৈ কিনে তাতে আমি ফ্ৰী চিকিৎসা দিয়াৰ চেষ্টা কৰিম।